Này đây to nó như đây. Xếp vào đây. Khăn bao nhà. Okha Bwthwrni Dose रायलायनोसै मान गोनां Engineer Babu. Mana dia? Channel nama? Channel nama mana? Ini Obe channel nama mana benda? bodoh pun. Bodoh puni. Uma. Ya bodoh puni. Bodoh puni. Hello, Lagapur. Oh, kau baru mau. जाय नायदो अननानै लाइक खालामना होलांदो कमेन्ट हराबाबो लाइक खालामना होदो आरोना Kamu. बेसेबा गोबावनि उनाव दंस फैदो आङो दिनैसो लाइभ फैदो गोबावदो सेन्डेल ब्लग फैदो जोंहा लाइक दानदो थेंक इउ स माच आरोना सेन्डेल ब्लग नों लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर ओंखाम जाखांबायना जाखाङाखै हाया बसना मा ओंख्रि जाखांना फैखो औ जोंहा दालि आलुमोन आरोना ओमफ्राय सयाबिन भाजा एख' गैया निरामिस ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै दिनै मंगलबार ना निरामिसा दालि ना बाथोन औ जोंहाबो दालियानो आरोना गोथावानो ओंख्रिया सोदोमस्रि ब्लग फैदों जोंहा हाय सिस्टार होनदों हाय सोदोमस्रि थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंखाम जाबानो जायाखै ओंखाम जाखांबायबा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आरोना अखा बोथोर मा खालामबाय थानो हाय सोदोमस्रि होनहरदों जोंहा नै सेन्देला गैया सोदोमस्रि ब्लग जाबाय जाना उन्दुना दं औ माथो खालामनो आरोना अखा बोथोराव जेरावबो थांथावा जाखांना उन्दुआबा आं दसे ओरैनो जाखांबाय आरोना लाइफआव दसे फैबाय दिनैसो फैदों आं बिराद गोबाव जाबाय फैथाराखैमोन सेन्डेल ब्लग अननानै लोगो जादो हागोन नामा जोंहा सेन्डेल ब्लगा गैया लोगो जानो हागोन नामा सोंहरदों आरोना सोदोमस्रि ब्लगखौहाय आंजोंथ' दंखायोना ओमफ्राय आं र' सोदोमस्रि अके जागोन होनना बुंहरदों जोंहा सोदोमस्रि ब्लगा जागोन होनहरदों सेन्डेल ब्लग आंनाव फुल नायना सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोन दे होनना बुंहरदों जोंहा सेन्डेला गैया फुल वाच खालामनानै कमेन्ट सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोननो थाखाय खिन्थाहरदों आरोना जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो कमेन्ट हरलायना दोनदो ओमफ्राय सापर्ट खालामब्लानो जाबाय
जाखांबाय नोंसा? जाखांबाय? जाफुदो लोंफुदो सारि बार'थायाव फैयाबा मा उपाय गैया आंहा दासो टाइम मोनदों नालाय ओंखाय फैदो आरोना मालाय जाफुनाय लोंफुनाया बिदिभाइ 08 ब्लग हाय आब' मा खबर होनदों मोजां आंहा ओमफ्राय बिदिभाइया गोदानसो नामा आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो आरोना मोजां आंहा ओमफ्राय नोंहालाय मा खबर ओइ दलथा माथिंसो हरदो बिदिभाइ लाइक दाना बनादों थेंक इउ सो माच आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंखाम जाबाय जायाखै मा ओंख्रि जाखो इखि मानो खबि हरबाय दं जागोनांदो दलथा नै गाडे डेन्जर कर आंना थाङा इयाव गेलेदां सानदोदां बारान्दायाव गेलेदां सानैबो गेलेदां बारान्दायाव इखि मानो थांदों ओमफ्राय नै बारान्दायाव माबा गेलेथां न' गेलेथां जाय थां आब'दो नोंदो सियार बनाय गेलेथां इयाव बारान्दायाव सियार बनाय गेलेदो उन्दुनोसै सियार बनाय गेलेदो होनदों सोदोमस्रि ब्लग एस भि खालामबाय आंनिखौबो खालामना होदो होनना बुंहरदों जोंहा सेन्देल आगैनिखौहाय सोदोमस्रि ब्लगा खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो खोन्थाहरदों बेक खालामना होब्लानो जाबाय सेन्देल ब्लग कमेन्ट हरदोंना होनना बुंहरदों जोंहा कमेन्ट हरदोंना सोंहरदों आरोना कमेन्ट हरदोंना हराखै कमेन्ट हरनानै दोनहर अब्लानिया मोनथिगोन आरोना सोर खालामदो सोदोमस्रि ब्लग हरदों जोंहा हरदों होनना बुंहरदों सोदोमस्रि ब्लगा बिदिभाइ अल्ड फ्रेन्ड खासो आब' नों आंनिखौ चेक खालामलाय आब' औ दे दंखायोबा जेबो नङा ओमफ्राय चेक खालामगोन दे आं दायो माने गोदान कमेन्ट फैनाय बायदि मोनदों आरोना आङो लाइफआव थायामोन दसे लिटन बाग्लारि गुड मर्निं लाइक दान होनदों जोंहा लिटन बाग्लारि फैदो दायोथ' गुड आफ्टारनुन जाबाय ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच हा गुड नुन दायो आरोना मर्निं गैथ'ला ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आरोना लिटन बाग्लारि ओमफ्राय मा खबर बिदिभाइ सोदोमस्रि लोगो जादो दे होनना बुंहरदों जोंहा बिदिभाइ ब्लगाबो सोदोमस्रिखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों सोदोमस्रि ब्लग बयबो अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो बर'जों बर' जोंहा सोदोमस्रि ब्लगाबो सापर्ट खालामनो खोन्थाहरदों आरोना गावजों गाव सापर्ट खालामदो जा सापर्ट गैलाया सापर्ट खालामलायदो आरोना बिदिभाइ लिटन सालथि मा खबर होनदों जोंहा बिदिभाइया लिटनखौहाय सालथि मा खबर होनना बुंहरदों बे सालथिसो नामा जोंहा लिटना
Liton Baghlari Riju nोंखौ आं सोरां SD खोनो सानबाय थायोमोन नोंखौ होनना औ नंगौ नामा सोरां SD आं नङा सोरां SD आ एक्सट्रा दंखायो आरोना सोरां SD आ SD एक्सट्रा दंखायो ओमफ्राय आंनाथ' नामा रिजु मोसाहारिसो नालाय दस्रा आरोना दिनै जोबखागोन नामा गायनाया दिनै जोबगोन लिटन बाग्लारि बिदिफाय खबरा मोजां नङा होनना बुंहरदों जोंना लिटन बाग्लारिया बिदिफायखौहाय खबरा मोजां नङा होनना बुंहरदों आरोना मानो मोजां नङा मा प्रब्लेम खोन्थाजागोनबा खोन्थानो हागोन आरोना अखा हाबाय थानायखाय गाज्रि मालाय जाखांना उन्दुजोबदों खोमा रावबो गैया हास्रिस्रिनो जादों आरो उन्दुनांगौ बोथोरा जा आरो उन्दु होननानै थिनदो आरोना गुदुं गुदुं जा आरो उन्दु लिटन बाग्लारि मानि बेग गोमाजादों आंहा मैया 1250 रांबो 12,000 नामा रांबो दंमोन माबायदि गोमानो मोना आरोना अबेयाव थांदोंमोन नामा अबावबा थांदोंमोन नामा ओमफ्राय गनायसोना सोरबाफोर खावदों आरोना सोरबाफोर खावदोसोना हारसिं गदोंमोन खोन्थाहरदो आरोना लिटन बाग्लारि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो कागज पत्रफोर थाबाथ' आरो बिराद लस आरोना सोदोमस्रि ब्लग बिदिफाय खालामना होबाय आंनिखौबो खालामदो जोंहा सोदोमस्रि ब्लगा बिदिफायनिखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो खोन्थाहरदों बेक खालामना होदो ओमफ्राय केलाब्रा हाय दि लाइक दान होनना बुङो थेंक इउ स' माच केलाब्रा आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै माबाखौ मडेरेसनखौ माबा खालामो बिराद केयार आरोना मानि बेगफोरखौ जेराव माबाफोराव थांबा बाहेरफोराव थांबा बिराद जोथोन लानांगौ दानि जुगाव एकदम बिराद गाज्रि गाज्रि मानसि थायोना एसेनि एसे माब्लादि मा जासनो फात्ता मोनाना गारिफोराव आरो बिराद दिगदार गिनांगौ आरोना लिटन बाग्लारि नङा जेन्स लंपेन्टआव दंमोन गदोंसो गदों हारसिं गदोंसो आरोना लामा सामाफोराव सोरबा मोनबाय जानांगौ ना न'आवनो गोमादों सोरबा मोनबाय जानांगौ बिदिब्ला आरो न'आवनोबा नागिरबा मोनगोन आरोना नागिरजागोन न'आवब्ला अबाव थांनो
Sovita Borgoyari, hello Abosona, like dan na buंदों. Thank you so much. Age Sovita like होनायनि थाखाय and thank you so much आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? मा ओंख्रि जाखो आगै सबिता खोन्थाहरदो. बाबु उन्दुफैदो. दसे उन्दुफै. नायनि मा लादों? जाबाय थायो नामा इनि हामासो? गारदैखो गारदो मोजां नंला. इखिनिखौ जाजोबजों गानसै. लेटन बाग्लारि खोनायासै माथो. ओइ बाबा बख'नानै गारजोबनोसै. ना बख'नाङा ओरैनो दोन. सोरबाफोर मोनदों जानांगौ आरो ना, मोनबालाय आरो सोर खोन्थाबावनो, दस्राफोरा मोनबाथ' आरो खोन्थाखानाय नङा नालाय, ओंखायनो आरो ना. ओमफ्राय एसे थेवबो केयार लानांगौमोन आरो एसे. एफा गोबां फैसा बिराद लस जायोना. दस्राफोरा मोनदोबाथ' खिथानाय नङा, खायसे खिथायो देसन मिथिनायफोरा आरो ना, खाथिनिफोरबा. सबिता बरगयारि उन्दुदोंसो आं आब', जाखांबाय ओंख्रिया मैथा ना आरो दाउदै दिंखिया भाजा. नोंसिनालाय आब' सना दंबा? ओंख्रिया मोननै मोनथाम आरो ना, गोमार गोथाव जाखादो आगैलाहा. दाउदै भाजा, ना मैथा आरो दिंखिया भाजा. गोथाव. जोंहा एख' गैया, दालि गोजासो. माथो खालामनो आरो ना, जाखांना उन्दुआबा बोथोरानो अखा बोथोर नालाय जेरावबो. लेटन बाग्लारि खोन्थायासै माथो रिजु होनना बुंहरदों. बे सोरबा मोनदोबा लाबायो, खोन्थालायो. बेलेगफोरा मोनबा खायसे माल मोननायनि माबायावनो थाबाय थायोना. कमेन्ट माने बुजियाखै आङो मा होनहरबाय दं. आंखौ लोगो दंना गैया होनना सोंहरदों आरो ना. आं दै लिटना दंखायो दे आंनाव. आं दायो बोरै नायगोन र', दायो चेक खालामबावगोन आं आरो ना. आं दंखायो बायदि मोनदों आरो ना, ओमफ्राय दायो खेबसे चेक खालामबावगोन आङो. बिपुल बर' बाजै मा खबर होनना बुंहरदों जों. खबरा दंथ'यो मोजां. ओमफ्राय नोंहालाय मा खबर? लाइक दान होनना बुंहरदों. थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय. ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बिपुल आगै? दै गेलेहैबावबायसो. सबिता बरगयारि अखा हादों आब' सना गुड नाइट. आं लाइक होनोसो फैदों दे आब' सना. जेबो नङा, थेंक इउ स' माच आगै आंखौ लाइक होफैनायनि थाखाय. अखा हादों आरो ना, जानांगौ आरो उन्दुनांगौ दे. बिपुल बड' आंहाबो मोजां दे. मोजाङानो जानांगौ आरो ना. ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै बिपुल? सेन्डेल ब्लग बिपुल फ्रेन्ड जादों होनना बुंहरदों. जोंहा सेन्डेल ब्लगा गैया, बिपुलखौहाय फ्रेन्ड जानो खावलायहरदों. मायावबो थुना होलायबायलै आङो. लेटन बाग्लारि आंनियाव नों दंखायो, आंनियाव नटिफिकेसन फैबाय थायो नोंना. दंखायो आंनावबो. ओमफ्राय आं दायो खेबसे चेक खालामबावगोन आरो ना. लेटन बाग्लारिया दंखायो बायदि मोनदों आङो. ओमफ्राय बिपुल बड' दे जादो सेन्डेल होनना बुंहरदों. जोंहा फ्रेन्ड जानो खोन्थाहरदों बिपुलाबो. जा फ्रेन्ड गैलाया फ्रेन्ड खालामलायदो आरो ना नोंसोरो. ओमफ्राय आंनावबो सोरबा गैयाब्ला खालामनानै होदो. लेटन बाग्लारि रिजु आं सानदोंमोन नोंखौ सोरां एसटिखौनो सानबाय थायोमोन.
नंगौ नामा आं सोरां एसटि नङा सोरां एसटिया एक्सट्रा दंखायो आंना चेनेलनि मुङाबो रिजु मोसाहारि खासो आरोना ओमफ्राय सोरां एसटियाथ' सोरां एसटिखा बिपुल बड' आं खामानियावसो दं कमेन्ट हरना दोन आं दा 7 बाजियाव बेक हरगोन जोंहा बिपुला गैयाहाय खामानियावसो दंनो आरोना ओमफ्राय सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोननो थाखाय खोन्थाहरदों दा मोनायाव बेक खालामगोननो आरोना सापर्ट खालामना दोनब्लानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट मोनसे लिरना दोनहर अब्लानो मोनथिगोन ओमफ्राय जा सापर्ट खालामो उनाव कमेन्ट नायनानै बेक हरफिनब्लानो जाबाय बाबु दै गेलेबाय दंहैयो बिपुल बड' आं ओंखाम जानाय टाइम जाबाय दे सम मोनबा फैफिनगोन दे आगै थेंक इउ सो माच बिपुल बड' आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय ओंखाम जानायनि समथ' आरो दायो गासिबो ओंखाम जानाय फुनाय आंहाबो दायोसो सम दिनैसो आरोना दिनैसो थाब नङाबा जोंहाबो थाब जाया एथा दुथा जायो मालाबा ओमफ्राय आं दिनै माने थाब संदोंमोन नालाय ओमफ्राय थाबबो जाखाबाय आरोना फुङाव जायाखैमोन नालाय ओंखायनो थाब जादो नों मा खालामदो हा बाइलनिखौ हर आंनो हरनाय नों नायाखै नालाय ओंखायसो बिदों नों नायाखै नालाय ओंखायसो बिदो माथो नुवाखैमोन आंलाय सिरिसो खोनादो लाइखौ दोननोसै आरो दसे अखाया सोग्रोमबावदोसो हाबावलायसिगोनसो अखायानो गानो रोंला आरोना अखायानो अखाना बेलेगथिंथ' आरो दैबाना जादों जोंथिं जाद्रायाखै आरोना फोथारफोराल' लोमदो न'फोरा एसे इदि लोमाखै खायसे खायसेथिंथ' आरो न'फोरानो लोमदो आरोना दुखुनांथाव न'फोर लोमजानाय लिटन बाग्लारि आंनि साननायखौ फिक्स खालामबाय नों दिनै नंगौ नामा माने डाउटमोन आरोना आंखौनो एसटि सानबाय थायोमोन एसटिया एसटि दंखायो नों माने आंहानि भिडिअखौ नायामोन खोमा ओंखायनो मिथिया आरोना आंहानि भिडिअखौ नायो नालाय गुल गुल गथा अबाव गाखरनो सेरजा ओमफ्राय लिटन बाग्लारियाव बे जायगानि खोन्थाहरदो दे रावबो गैला सासेल'सै नेटबो गैया नामा गिदिंगासिनो दं गैया मा Baban mobil gua lu. Lu kaya Tractor, lu kaya kano tuh. ट्रेक्टर ट्रेक्टर फैगोन ना फैया नायगोन आं Iya. नायोब्रा अब्लालाय मानोथो मिथिया होमबालाय एसटिखौ बोरै आंखौ एसटि होनना सानखो दे नायोब्ला आरोना गावा कमेन्ट चेक खालामा खोमा नों आं गासै कमेन्टखौबो नायो आरोना गासै कमेन्टखौनो नायो आङो लोगो नायाब्लाबो उनावबाबो नायजोबो आरोना काबिया बड'गार हाय आब' होनदों हाय आगै काबिया मा खबर थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बाबु फिसा खालाम बाबु
फिसा खालाम मा खबर आगै गाबिया ओमफ्राय अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं ओंखाम जाबायना जायाखै लिटन बाग्लारि सिम टु सिम सानबाय थायोमोन आं सिम टु सिम माने बुजियासै आरोना आङो ना माने आंनि बे मोननैखौबो आंनि चेनेल होननानै सानोमोन नामा सोरां एसटियाथ' सानफ्रोमबो फैयो खोमा आरोना लाइफआव आंसो फैनाय जाया मोना बुङो आरो सोरां एसटिया सानफ्रोमबो लाइफआव फैयो मोनायाव फैयो बियो गाम्बिया बड'गाल हादो आब' होनना बुंदों हागासिनो आरोना अखाया नोंसोरनिथिं लोमदो खोमा दै जोंथिंबो फोथारफ्राव लोमदो आरोना आर'नाइ एजिएच हाय होनहरदों हाय आर'नाइ मा खबर ओंखाम जाबायना जायाखै एन्ड थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लिटन बाग्लारि महरा एसे के नुयोथ' होनना बुंदों नंगौ नामा महरा एसे एखे नांगौ मिथिया आरोना माबायदि नुयो काबिया हाय होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएचआ काबिया बेखौहाय काबिया बड'गाल ओंखाम जायाखै आं रुटिजो अमासो जादो मार गोथाव आरोना दा अखा बोथोराव रुटियानो मोजां रुटि अमा बेदर जादों जागै काबिया जानो लुगैलायदों गोथावनो लिटन बाग्लारि बेनिखायनो आं सोरां एसटिया सोरां एसटियावबो नोंखोनो सानोमोन नामा सोरां एसटि चेनेलखौ नायबा माने आंखौ सानो आरोना आंखौ नायबा सोरां एसटिखौनो सानो माने जों सानैखौ सासेखौनो सानना बिब' बिनानावखौनो होनना सानना ला आरोना जोंखौ एखे नुयो नामा जों सानैखौहाय मानो आर'नाइ एजिएच सापर्ट नांगौ होनना बुंदों जोंहा आर'नाइ एजिएच आगैनो सापर्ट नांगौनो जा सापर्ट गैया आर'नाइजों सापर्ट खालामदो आरोना सापर्ट खालामदो गाबिया बड'गाल आब' गामियाव दै लोमदो आब' आं बिजनियावसो दं आगैया जोंहा बिजनियाव दङ आरोना हस्टेलाव गामियाव दै लोमदो बिसोरनिथिं दै लोमो नोंसोरनिथिं आरोना ओमफ्राय जोंनिथिं एसे इदि लोमा आरोना फोथारफोरा लोमदो लिटन बाग्लारि होनना बुंहरदों जोंहा दिनै क्लियार जाबायना एसटिदो रिजुदो एक्सट्रा मालाय मा होनो एसटि आगैयाथ' मालाय उन्दैसो आरोना आंनि जोबोर उन्दै ओमफ्राय एसटि आगैयाथ' आरो उन्दैबो फिसाबो आंलाय आरो बुरै सिनायखायोसं आंखौ एक्सट्रा बेलेग नुखायो बोरै एखे नुवा आंखौ काबिया बड'गाल हाय आर'नाइ होनना बुंदों जोंहा काबिया बड'गाला आर'नाइखौ हाय होनहरदों आरोना ओमफ्राय सापर्ट हरनाय ना जोंहा आर'नाइया सापर्ट हरनि ना होनना बुंहरदों जोंहा जा सापर्ट गैया सापर्ट खालामदो आरोना जोंहा काबिया आगैदो आर'नाइजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायदो लिटन बाग्लारि नोंनि फट'फोरखौ लाइक खालामहरो आं दे लाइक खालामो नामा नंगौ नामा थेंक इउ स' माच आरोना लिटन बाग्लारि लाइक होनायनि थाखाय आरो आसा खालामो बिदिनो लाइक होबाय थागोन आरो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं दायो चेक खालामगोन आरोना ओमफ्राय आं माने इयाव नायजायाखै दायोहाय आं चेक खालामगोन नोंनिखौ दङ बायदि मोनदों आरोना ओमफ्राय खायसे थाबाबो माने आनसाबस्क्राइब जालांफिनो नालाय ओंखायनो चेक खालामफिनगोन आं काबिया बड'गाल सापर्ट हरबाय आं आर'नाइखौ जोंहा काबिया बड'गाल आगैया आर'नाइखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामना होब्लानो जाबाय जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो बाबु जि बिबाय दं इयो बड' फिल्म होननानै खोनायाखै आर'नाइ एजिएच गासैखौबो रिटार्न हरफिनगोन जोंहा आर'नाइ एजिएचजों जा सापर्ट गैया सापर्ट खालामदो जोंहा बेक खालाम हरफिनगोन होनना बुंदो आरोना आर'नाइ एजिएचआ बिपुल बड' फैलायबाय दसे थेंक इउ स' माच बिपुल आगै फैफिननायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो
खोन्थादो JDN Diaries फैदो जोंहा हाय होनहरदों हाय JDN Diaries मा खबर एन्ड थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आर'नाइ एजिएस काबिया थेंक्स होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ काबिया गैखौहाय थेंक इउ होनहरदों लिटन बाग्लारि काबिया बड'गोल लोगो जानो हागोन ना नोंजों होनना सोंहरदों जोंहा लिटन बाग्लारिया काबिया गैखौहाय लोगो जानो हागोन नामा सोंहरदों आर'नाइ एजिएस लिटन हाय होनहरदों जोंहा लिटनखौहाय हाय होनहरदों आरो ना आर'नाइ एजिएसआ JDN Diaries मोजां खबर होनना बुंहरदों आरो मा जोंहा JDNआ मोजां खबर होनहरदों मा ओंख्रि जाखो JDN आगै अन्नानै खोन्थाहरदो बिपुल बड' गैया दिनै दाउदै कारिसो जेबो नङा दाउदैयाबो गोथावसो आरोना जोंहाबो जेबो गैया दिनै निरामिससो आर'नाइ एजिएस जादों हाय होनहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ जागोन होनहरदों नामा जादों होनहरदों आरोना JDN Diaries नोंलाय मारै दं होनना सोंहरदों आंहाबो दंथ'यो आरोना मोजाङानो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो JDN Diaries लिटन बाग्लारि ब्लु होदो होनहरदों जोंहा लिटन बाग्लारिया ब्लु होनो थाखाय खोन्थाहरदो ओइ मा जादो मोनगोन लिटन बाग्लारि आर'नाइ एजिएस फुल भिडिअ वाच खालामना मा थुदो इसोरो र' खालामना सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंहा लिटन बाग्लारिया आर'नाइ एजिएसखौहाय फुल भिडिअ वाच खालामना सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदो आरोना भिडिअखौबो नाय आरोना भिडिअखौ नायनानैसो सापर्ट खालाम काबिया बड'गोल ओइ आब' बायथ' होनना बुंदों जेबो नङा आगै काबिया थेंक इउ स माच आरोना दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफिनबाय बिपुल बड' बाजै नोंना मा गामिमोन होनना सोंहरदों जोंना आरोना जोंनि गामिखौ मिथियो खुस्राबारि होनो आरोना बाक्सा डिस्ट्रिक्ट बरपेटा रड आनन्द बाजार खुस्राबारि सिनायोना सिनाया लिटन बाग्लारि रिजुआ आंखौ सोंहरदोंमोन दे मा होनखो लिटन बाग्लारिया रिजुआ आंखौ सोंहरदोंमोन दे माने सोर आं नोंखौ सोंहरदोंमोन आरो ना मा सोंहरदोंमोन आंबा आं बुजियासै आरो ना खोन्थाहरफिनदो JDN Diaries ब्लु होदो आब' होनदों औ दे आर'नाइ हेलौ होनना बुंहरदों जोंहा JDN Diariesआ आर'नाइखौ हेलौ होनहरदों आरोना लिटन बाग्लारि रिजु आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो गुवाहाटीयाव रेलवे डिपार्टमेन्टआव जब्स मावो औ नंगौ नामा आंबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनोमोन आरोना गोदो आरोना सिख्लायाव दायो नङा ओमफ्राय बरपेटायाव हाबा जाफैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मा जायगानि अन्नानै खोन्थाहरदो लिटन माने माबानियासो नामा लिटन दैमारिस नङाना बाग्लारिसो दैमारिसो दं खासे दं आरोना जोंनि उदालगुरि हरिसिंगानि खोन्थाबा मोनथिसिगोन आरो बबे जायगानि खोन्थाहरदो बिपुल बड' काबिया सापर्ट खालाम दे होनना बुंहरदों जोंहा बिपुल बड'आ काबियाखौहाय सापर्ट खालाम दे होनना बुंहरदों आरो ओमफ्राय काबिया गैया थांबायसो नामा थाङाखैब्ला कमेन्ट हरफिनदो आर'नाइ एजिएस काबिया रिटार्न हरबाय होनना बुंहरदों जोंहा आर'नाइ एजिएसआ काबियाखौहाय रिटार्न खालामबायनो आरोना ओमफ्राय काबिया गैया थांबायसो नामा दहाय थांनोसै होन्दोंमोन आरोना कमेन्ट हरना दोनहर होमबानो उनावहाय नायब्ला मोनथिगोन लिटन बाग्लारि आंनि दा इउटुब चेनेल लोगोफोरा गासैबो मिथिजोबो दै आंनि दा इउटुब चेनेल लोगोफोरा गासैबो मिथिजोबो दायो आंखौ औ नंगौ नामा आंथ' मोनथियाना अबे जायगानि खोन्थाहरदो आरोना
जायगानि मुंखौ खोन्थाहरदो खेबसे हायोब्ला खोन्थानो हायोब्ला आर'नाइ एजिएस लिटन हाय होनहरदों जोंहा आर'नाइया मेदनि ब्लग्स नामा मा कि जाखांखो सिस्टार होनना सोंहरदों आरो ना जोंहा जाखांबाय आरो ना दालि आलु एख' गैया ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो बिपुल बड' आर'नाइ मा खबर होनना बुंहरदों जोंहा आर'नाइखौ मा खबर होनहरदों जोंहा बिपुल बड'आ आरो ना ओमफ्राय मदनि ब्लग्स लिटन ब्र' हाय होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लग्सआ लिटनखौ हाय होनहरदों दावराव खालामना लिटन बाग्लारि आं नाम्बार 1 आमजुलि गामिनि नंगौ नामा आमजुलि गामिनि आमजुलि हरिसिंगानि नामा आमजुलिनि नामा आमजुलिखौथ' खोनादों र' खोनानाया आमजुलि साहाथिंजाय ना हरिसिंगानि बागान आमजुलि बागानथिंनि नामा ना फासियानि फासियायावबो दंमोन आरोना सासे लिटन नाम जोंजों क्लासमेटमोन गोदो आमजुलि करामर बागान आमजुलि करामरथिं जोङो ओरैनो थाङोमोन आरोना गोदो बेरायनो बागानथिं ओरैनो लामा नायनो मोजां मोनोमोन ना मदनि ब्लग लाइक होबाय होनना बुंदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मदनि ब्लग्स मा ओंख्रि जाखो ओमफ्राय नोंसालाय बाबु उन्दुफै दसे बाबादो उन्दुफै लिटन बाग्लारि मदनि लोगो दंखायो नों गैयाब्ला सापर्ट खालाम नों कमेन्ट चेक खालामना नामा जोंहा लिटन बाग्लारिया मदनिजों दंखायोनो आरोना बै कमेन्ट चेक खालामना खालामा सोंहरदों ओमफ्राय जा गैया खालामलायदो आरोना सापर्ट ओमफ्राय आंखौबो गैयाब्ला आंखौबो खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर कमेन्ट हरब्ला आङो उनावहाय नायनानैहाय रिटार्न खालामगोन आरोना लोगो नङाब्लाबो आं उनावबाबो नायो आरोना गासै कमेन्टखौनो ओमफ्राय लासै बेक खालामो बे खायसे माने लोगो हराबा माथिक आनसाबस्क्राइब खालामफिनना दोननोबो जानो हानाय बिदि नङा आरोना खायसे लोगो कमेन्टस नाया नालाय कमेन्टस नायबासो नुयो नालाय खायसे लोगो सम मोनाब्लाथ' नायखाया नालाय ओमफ्राय गोबावदोबाबो नायो आरोना आङो गासैखौबो मालाबा आरो थालांलायलाङोना आरो नटिफिकेसन नायब्लाथ' बिराद गोबां जायो नटिफिकेसनखौथ' जेब्ला नायो इ टाइमनिखौल' हरनो हायो आरोना ओमफ्राय नायै टाइमाव गोबां जाना थायो नालाय ओमफ्राय हरख'जोबनो हाया खायसे आरो मानो नाया हरा सानोना मदनि ब्लग लिटन ब्र' दंखायो होनना बुङो जोंहा मदनि आगैजोंबो दंखायो आरोना लिटन बाग्लारि आर'नाइ एजिएइच वेट खालामदो होनदों नामा जोंहा लिटन बाग्लारिया मा उन्दुदो बाबादो आरो महा थांबावदो अखानायाव थाङा हाब्रु गोजा अखा फैहांदो गोसा ओंखारबो अखा गोसा हायांदो फिसा खालाम अखा सोग्रोमबाय दं ओंखारबो मदनि ब्लग खबरा मारै लिटन ब्र' होनना सोंहरदों जोंहा खबरा मारै सोंहरदों आरोना ओमफ्राय जेडिएन डायरिस आर'नाइ साब खालामबाय आं कमेन्टबो खालामबाय दे फुल भिडिअ नायगोन दे होनना बुंहरदों जोंहा जेडिएन डायरिस आर'नाइखौहाय साबसक्राइब खालामबायनो आरोना ओमफ्राय कमेन्टबो खालामबायनो फुल भिडिअबो नायगोन दे होनना बुंहरदों आरोना जेडिएन डायरिसआ
आर'नाइखौहाय जेडिएन डाइरिस लिटना थ' लोगो खाना होनना बुंहरदों जोंहा लिटनाथ' लोगो खाना होनना बुंहरदों आरोना जेडिएन डाइरिसआ ओमफ्राय मदनि ब्लग सोदोमस्रि ब्लग हाय होनना बुंहरदों जोंहा मदनिया सोदोमस्रि ब्लगखौहाय जोंहा सोदोमस्रिया थांबायसो नामा गैला सम कमेन्ट फैयाखै आरोना ओमफ्राय सोदोमस्रि दङब्ला कमेन्ट हरदो थांबाय जानांगौ दहाय फार्स्टआवसो फैदोंमोन ना बाम्बुला गोजांलायनाय मोनदो थान्दा अखा हाबाय थानायदो अखा सिजानायदो थान्दा मोनलायदो गोजांलायनाय गरम बोथोराव गोजांनाय हराव गोजाङो आरोना अखा हाबाय थानायदो थान्दानो फिसा खामदे रावबो गैला नामा थांजोब्बाय लेटन बाग्लारि आर'नाइ AGH फुल भिडिअ वाच खालामना सापर्ट खालामबाय आं नोंबो रिटार्न खालामफिनदो फुल भिडिअ वाच खालामना होनना बुंदों जोंहा लेटन बाग्लारिया आर'नाइ AGHखौ फुल भिडिअ नायना फुल भिडिअ वाच खालामनानै सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक रिटार्न खालामनो होदो फुल वाच खालामनानै आरोना लेटन बाग्लारिया ओमफ्राय मोनसे खोथा लिटन बाग्लारि आंनो खोन्थाहरफिनासै अबे हरिसिंगा आमजुलि ना अबेनि आमजुलि खोन्थाहरफिनदों आरोना खेबसे ओमफ्राय जोंनि गामिखौ सिनायोबो जानानै मदनि ब्लगसो जादों डाइरिस लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लगसा जेडिएन डाइरिसखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना लोगो गैयाब्लाथाय लोगो खालामना होदो जेडिएन डाइरिस नेहा नार्जारि फैदो जोंहा हाय होनना बुंदों हाय नेहा नार्जारि आगै मा खबर एन्ड थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जेडिएन डाइरिस बिपुल आं साब खालामबाय दे दा फुल नायगोन होनना बुंदों जोंहा जेडिएन डाइरिसआ बिपुलखौहाय साबसक्राइब खालामबायनो आरोना ओमफ्राय दायोहाय फुल नायगोन होनना बुंहरदों लिटन बाग्लारि जेडिएन डाइरिस लोगो दंखायो नों होनना बुंहरदों जोंहा लिटन बाग्लारिया जेडिएन डाइरिसखौहाय लोगो दंखायो होनना बुंहरदों आरोना नै जोंहा सोरां एसटि फैबाय लिटन बाग्लारि अबाव थांखो सोरां एसटि हाय होनहरदों हाय सोरां एसटि जोंहा माबा मोनसे माबा फैदो मा होनो सासेयानो सानै नामा एबारो सानै फैबाय सोरां एसटि हाय आब' होनना बुंदों हाब' सना होनहरदों मा खबर ओंखाम जाबायना जायाखै सोरां एसटि ओमफ्राय आंहा मोजां दंथ'यो ओमफ्राय नोंहालाय मा खबर नेहा नार्जारि रुनु नोंखौ आं लोगो खालामाखै रिप्लाइ खालाम होनना बुंदों जोंहा नेहा नार्जारिया रुनुखौ रुनु सोर रुनु फैयाखै सं रुनु नोंखौ आं लोगो खालामाखै रिप्लाइ खालाम होनना बुंदों रुनु गैया संना रिप्लाइ खालामहरदों आरोना आं बुजियासै नेहा नार्जारि सोरखौ होनखो मदनि ब्लग रिजु आंनोबो ब्लु हरदो होनना बुंदों जोंहा मदनियाखौनो अके नेहा नार्जारि रिजु होनना बुंदों औ माने रिजु नोंखौ आं लोगो खालामाखै रिप्लाइ खालाम होनना बुंदों माने आंजों सापर्ट गैया आरोना जेबो नङा नोङो आगै नेहाया आंनाव सापर्ट खालामग्रोदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर आङो दायोहाय लाइभ स्ट्रिम जोब्बाथाय बेक खालामगोन आरोना कमेन्ट हरनानै दोनहरबानो जाबाय आगै नेहा नार्जारि सापर्ट गैयाब्ला
सोरां ST Modo I full support done please check and return होनना बुंदों जोंहा मदनिखौहाय full support done ओमफ्राय check खालामनो खिथादो return खालामनो खिथादो जोंहा सोरां ST आ ओइ दावराव खामना नेहा नार्जारि नोंखौ होनदों आं रिजु औ बेखायनो नोङो आंनाव कमेन्ट मोनसे हरना दोनहर आरोना सापर्ट खालामनानै ओमफ्राय आं दा उनावहाय कमेन्ट नायनानै बेक खालामहरगोन नेहा नार्जारि माइस्टिक जादों होनना बुंदों मिस्टिक जादों औ जेबो नङा कमेन्ट हरना दोनोब्लानो जाबाय सोरां ST JDN प्लिज रिटार्न होनना बुंहरदों फुल सापर्ट डान जोंहा JDN खौ रिटार्न खालामनो थाखाय खावलायहरदों सोरां ST आ गैयाहाय सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनानै होदो आरो जोंहा सोरां ST आ खालामबायनो ओमफ्राय रिटार्न खालामफिननो खोन्थाहरदो आरोना प्रदीप नार्जारि रायमना नेसनेल पार्क जोंहा प्रदीप नार्जारि फैदों अके आं अंखा हानाय होनना बुंहरदों जोंहा प्रदीप नार्जारि थेंक इउ सो माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एन्ड मा खबर प्रदीप नार्जारि मदनि ब्लग सोरां ST बायदेव नायना कमेन्ट हरना दोन सोरां ST खौ कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खोन्थाहरदो आरोना मदनि ब्लगा सोरां ST नायखांबाय बिके हरदो मदनि होनना बुंहरदों जोंहा बेक खालामनो हरनो थाखाय खोन्थाहरदों मदनिखौहाय सोरां ST आ लिटन बाग्लारि सोरां ST साननैसो फिक्स जादों सानैसो फिक्स जादों आं रिजु आइडिखौबो नोंनि सानबाय थायोमोन आं मा मेगन आंनियालाय न' सोरां ST नोंना मेगना थाइब्रै खोमा बेखायनो आंखौनो सोरां ST आगैखौ सानोमोननो आरोना ओमफ्राय एफा सेम ना जों सानैया आं माथो सेम बायदि मोना JDN डायरिस मदनि आब' साब खालामबाय दे आं दा फुल नायगोन दे आंनिखौबो फुल भिडिअ नाय होनना बुंहरदों जोंहा JDN डायरिसआ मदनिखौहाय लिटन बाग्लारि सोरां ST बहा दं होनना सोंहरदों जोंहा लिटन बाग्लारिया सोरां ST लिटन आगै होनना बुंहरदों जोंहा JDN डायरिस अके सोरां ST 100% होनना बुंहरदों जोंहा JDN डायरिसआ सोरां ST न'आवनो होनना बुंहरदों जोंहा न'आवनो दङनो सोरां ST आ नेहा नार्जारि मेसेज हरबाय आं रिजु होनना बुंहरदों थेंक इउ स माच मेसेज हरना दोननो थाखाय आं दायोहाय बेक खालामगोन आरोना लिटन बाग्लारि होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लग र' आं JDN डायरिस थांथ'नि होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लगसा थांथ'निनो JDN डायरिसखौ थांथ'नि होनना बुंहरदों JDN डायरिस गाबोन नायगोन दे कमेन्ट खालामना दोन जोंहा गाबोन नायगोन आरोना JDN डायरिसआ कमेन्ट हरना दोनहरनो खोन्थादों मुनु बसुमतारि ब्लग हाय रिजु होनदों हाय मुनु बसुमतारि मा खबर ओंखाम जाबाय जायाखै मा ओंख्रि जाखो आरोना सोरां ST रिटार्न हर होनना बुंहरदों जोंहा सोरां ST आ रिटार्न हरनो थाखाय खोन्थाहरदों नेहा नार्जारि ब्लु होनना बुंहरदों जोंहा नेहा नार्जारि ब्लु नांलायगौनो नेहा नार्जारि हेल' होनना बुंहरदों सोरां ST आब' सना सेम ब्लाथ' मोजां दे डाबल रल खालामनो हागोन आरोना जोङो लिटन बाग्लारि सोरां ST मानो सेम जायो नोंसोरलाय एफा सेम नुयोना जोंखौ सोरबाफोर सेम नुयोना जोंखौ सोरां ST आंहा गन्थं गैयाहाय गन्थङा नोंहासो दंलै आंहा गैया आंहासो गैया गन्थङालाय JDN डायरिस सोरां ST कमेन्ट खालामना दोन दे होनना बुंहरदों जोंहा JDN डायरिसआ सोरां ST खौहाय JDN डायरिस हेल' मुनुदि होनना बुंहरदों जोंहा JDN डायरिसआ हेल' मुनुदि होनना बुंहरदों मुनु आगैखौहाय नेहा नार्जारि JDN होनना बुंहरदों लिटन बाग्लारि सोरां ST आब'आ खोन्थाहरासै माथो कन्टेक्ट नाम्बारखौ जोंहा लिटन बाग्लारिया कन्टेक्ट नाम्बार बिदोंमोन नामा सोरां ST नियाव खोन्थाहरासै होनना बुंहरदों आरोना
नेहा नार्जारि हाय जेडिएन होनना बुंहरदों सोरां एसटि जेडिएन प्लिज चेक रिटार्न जोंहा रिटार्न खालामफिननो खोन्थाहरदों आरो ना जेडिएनखौहाय सोरां एसटिया बर'लेण्ड आर्मि फैदों जोंहा कारेन्ट दंना गैया नोंसिना होनना बुंदों जोंहा बर'लेण्ड आर्मि थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंना कारेन्टआ दङ दायो दङ आरो ना अखा हाब्लाबो थाङाखै दंबाय दङ दाबो मुनु बसुमतारी दालिजों भिन्दि बयल दाउदै एवनायाव गोथावानो माथो जोंहा जेबो गैया दालि गोजा लिटन बाग्लारि आंनि फेसबुकआव हरासै नों नाम्बारखौ सोरां एसटि होनना बुंदों जोंहा मानोबा हरासै आगै सोरां एसटिया नाम्बारखौहाय खोन्थाहरदो आरो ना मानो हरासै मनु बसुमतारी ब्लग औ जादों दं होनना बुंहरदों जोंहा बिपुल बड' सोरबा लोगो जानो गोसो दं नामा सोरबा लोगो जानो बाबु फिसा खालाम होनदो फिसा खालाम सोरबा लोगो जानो गोसो दङ नामा सोंहरदो जोंहा बिपुल बड'आ ओमफ्राय सोरबाफोर लोगो गैयाब्ला खालामलायदो आरो ना फिसा खालाम होनना बुंदों आं बर'लेण्ड आर्मि फिउचाराव साबैसे गथ' खांगोन आरो मा नेम दोनगोन प्लिज रिप्लाइ फिउचारखौथ' आं दायो सानथ'वाखै आं प्रेजेन्टखौसो सादों आरो ना प्रेजेन्टआव मा सोलिलांबाय थागोन बेनो आरो ना फिउचारखौ दायो सानथ'वाखै प्रेजेन्टआव मा सोलिलांबाय थायो बेनो सानथ'नो हाया फिउचारा फिक्स जायाबो जानो हागौ ना लिटन बाग्लारि मनु मानो एफा थाब लाइभखौ हराव दोनखो नोंलाय होनना सोंहरदों जोंहा लिटन बाग्लारिया मनु फ्रेन्डखौहाय होनहरदों जोंहा मानो थाब दोननाय लाइभखौहाय मोनायाव उन्दुनो ओंखारो आंबो जि थाबनो उन्दुनो ओंखारो जिडिएन डायरि ओमफ्राय मालाबा उन्दुनानैसो 11ता 12तायाव फट मोनबाथाय नायफिनलायो आं जिडिएन डायरिस हेल' नेहा साब खालामबाय दे दा फुल नायगोन कमेन्ट नेना था जोंहा जिडिएन डायरिसआ नेहाखौ साब खालामबायनो आरोना ओमफ्राय दा फुल भिडिअ नायना कमेन्ट हरगोन नेनानै थानो थाखाय खोन्थाहरदों मनु बसुमतारी जेडिएन आजा सना मा खबर होनना सोंहरदों जोंहा जेडिएनखौहाय जेडिएन डायरिस मोजां आब' होनना बुंहरदों नेहा नार्जारि जेडिएन लोगो खालामबाय आं चेक एन्ड रिप्लाइ खालाम जोंहा नेहा नार्जारिया जेडिएनखौ लोगो खालामबायनो आरोना ओमफ्राय चेक खालाम खोन्थाहरदो चेक खालामना नायदो लंके मोसाहारि ब्लग गुड आफ्टारनुन सिस्टार दै देरनायनि ना मोनाखै नामा होनना बुंहरदों थेंक इउ स' माच आरो ना लंके मोसाहारि ब्लग आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दै देरनायनि ना गैथ'वा फिसा फिसा आरोना दाखालि मानैसे मोनजादोंमोन दायो गैथ'वा दै बाराबाबो नाङा नालाय दायो आरो खोथिया फुगासिनो माइ गायगासिनो जोंहा दैयानो लोमसावजोबदो फोथाराव बाराद्राय दैबाबो नांनो नागिराना बिपुल बड' ओंखाम जाया नामा बाजै होनना बुङो जोंहा ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय आं जाखांनायखायसो दायो दसे ज'दो ओंखाम दा 12ता जायगायावनो जाखांदो आरो ना आङो जाखांनासो दुगैदो ओमफ्राय दायो दसे बर'लेण्ड आर्मि फिसाया फरायथ'वाखै आरोना एडमिसन होथ'वाखै फैगोनावसो हरगोन नेहा नार्जारि हाय होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटि हाय होनहरदों जोंहा सोरां एसटिआबो हुइ होनहरदों हाय हुइ जेडिएन डायरिस आंबो खालामबायमोन लगे लगे साब खालामबा आनजाफिनो फुल नायथार लगे लगे खालामबाथाय आनसाब जाफिनो होनना बुङो आरोना ओमफ्राय बेसे सैथो आं बेखौबो मिथिया ओमफ्राय उनावहाय 24 घन्टानि उनावसो बेक खालामफिननांगौ होनना बुङो आरोना ओमफ्राय नंगौना नङा बेखौ मिथिया ओमफ्राय नोंथांमोना जुदि नंगौबा 24 घन्टानि उनाव बेक खालामबानो जाबाय आरोना
खालामना दोनहरो सोरां एसडि हरगोन र' लिटन आगै होनना बुंहरदों जोंहा लिटन बाग्लारि नेहा नार्जारि आं सापर्ट जाबाय आनसापर्ट जाबाय नामा नोंनियाव आंनियालाय नामा होनहरदों जोंहा लिटन बाग्लारिया नेहा नार्जारिखौ जेडिएन डायरिस अन्नानै बयबो फुल भिडिअ नायलायदे होनना बुंहरो जोंहा फुल भिडिअ नायलाय आरोना फुल नायबाथो वाच टाइमाबो बारायगोन वाच टाइमखौथ' आरो बयनोबो नांखागोन नालाय ओंखायनो भिडिअफोरखौ गासैबो एसे बुरजा नायो आरोना फुल वाच खालामना हो होमबानिया गासैबो नांखागोन नालाय नोंबो इनिखौ नाय आंबो इनिखौ नाय बेफोरबायदि आरोना होमबासो मुलाम्फा दं जेडिएन डायरिस बिपुल आं लोगो जाबाय दे रिप्लाइ खालामफिन दे होनना बुंहरदों जोंहा जेडिएन डायरिसआ बिपुलजों लोगो जाबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खोन्थाहरदों नेहा नार्जारि बिपुल बर' नोंखौ आं लोगो खालामबाय रिप्लाइ खालाम जोंहा नेहा नार्जारिया बिपुल बर'खौहाय लोगो खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खोन्थाहरदों बिपुल बड' जेडिएन कमेन्ट हरना दोन होनना बुंदों जोंहा बिपुला जेडिएनखौहाय कमेन्ट हरना दोननो थाखाय खोन्थाहरदों मनु बसुमतारि ब्लग मा ओंख्रि जाखो नोंसा रिजु जोंहा ओंख्रिया आलु दालि आरोना जेबो गैया निरामिससो जेडिएन डायरिस आं नायोना आब' रिजु नोंनिखौबो होनना बुङो नायनांगौ गासैबो आरो मालाबा समाव थालाङो आरोना ओमफ्राय बेथ' आरो जाखायो नालाय बयनावबो गासैखौबो नायजोबस्लाबनो हाखाया ओंखायनो बुजिलायनांगौ खायसे आरो मानो नाया आंनिखौ नाया इदि जालायो नालाय माने ओरैबायदि गोबां जाखायो नालाय नायख'जोबनो हाया मालाबा बैखौ जाखो मोनग्रोयो बेखौ नायो आरोना नटिफिकेसनखौबो नायजोबनो हाया मदननि ब्लग सोरां एसडिखौ साब खालामबाय जोंहा मदननि ब्लगा सोरां एसडिखौहाय साब खालामबायनो आरोना नेहा नार्जारि लिटन बाग्लारि अल्ड फ्रेन्ड होनना बुङो जोंहा नेहा नार्जारिया लिटन बाग्लारिखौहाय अल्ड फ्रेन्ड होनना बुंदों जोंहा लोगो दंखायोनो आरोना पुरुना बिपुल बड' नेहा कमेन्ट मोनबाय आं दसे उनाव हरगोन टेनसन लानाङा जोंहा बिपुल बड'आ निहानि कमेन्ट मोनबायनो आरोना ओमफ्राय दसे उनाव हरगोन होनना बुंहरदों मनु बसुमतारि लिटन आंना हारसिंबो दानलांदो मोजां जाबोनायावसो जोंहा मनु बसुमतारिनिया हारसिंनो दानलांदों आरोना मोजां जाबोनायावसो मानो दानलांखो सोरां एसडि बड'लेण्ड आर्मि प्लिज सापर्ट जोंहा बड'लेण्ड आर्मिखौ सापर्ट खालामनो थाखाय खोन्थाहरदों आरोना सोरां एसडिया जेडिएन डायरिस हरखाबाय बिपुल होनना बुंदों जोंहा जेडिएन डायरिसआ बिपुलखौ हरखाबायनो आरोना मदननि ब्लग जेडिएन डायरिसखौबो लोगो खालामबाय होनना बुंदों जोंहा मदननि ब्लगआ जेडिएन डायरिसखौबो लोगो खालामबायनो आरोना सोरां एसडि मदननि थेंक्स होनना बुंदों जोंहा सोरां एसडिया बिपुल बड' अके जागोन होनना बुंदों जेडिएन होनहरदों जागोन होनफ्लांबाय दं आं जेडिएनखौनो जेडिएन डायरिस मदननि थेंक इउ होनहरदों बिपुल बड' सोरां एसडि मा ओंख्रि जाखो जोंहा बिपुल बड'आ सोरां एसडिखौहाय मा ओंख्रि जाखो सोंहरदों सोरां एसडि जेडिएन आं सापर्ट खालामबाय दे सापर्ट खालामबायनो आरोना सोरां एसडिया जेडिएन डायरिस मनु आब' टेनसनफ्रा फ्रि जाबाय दा होनना सोंहरदों जोंहा जेडिएन डायरिसआ जोंहा जेबो टेनसन नङा मालायफ्रासो टेनसन खालामना होनो नागिरबाय थायो आरोना ओंखायनो डन्ट केयार मालायनि टेनसन होनायखौ मालायाथ' जाहोखाया नालाय जाय मा बुङो बुंहरबाय थादो आंनाव बेसेबा फैयो गाज्रि मोजां कमेन्ट बे केयार खालामनाङा आरोना मालायफोराथ' आरो जोंफोरखौ नायफिनखाया नालाय बिसोरलाय आरो मालायनि अर सुना होग्रासो निजिथ' माबा गैखाया नालाय निजिनाव ओंखायनो मालायनिखौनो बेफोरबायदि हरलाबायनानै इन्टारेस्ट लायो आरोना बिसोरो मालायनि मोजांखौ नायनो हायो जोंहा न'आव थिगै थाबानो जाबाय सोरां एसडि बिपुल आगै दालि थालिरजों ओंख्रि आरो पनिर
पटल भाजी मासे गोथाव ओंख्रि खिथाहरबाय दं थालिरजों दालि ओंख्रि ओमफ्राय आरो पनिर पटल भाजिबावसो जागौमोन गोथाव लिटन बाग्लारि नंगौ ना दार्लिं मनु होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटि हाय निहा होनना हरदों जोंहा मदन ब्लग्स बड'लेण्ड आर्मि लोगो जादों होनना बुंहरदों नेहा नार्जारि सोरां एसटि आं लोगो खालामबाय चेक खालाम रिप्लाइ मी एगेन होनना बुंहरदों जोंहा नेहा नार्जारिया सोरां एसटिखौहाय सोरां एसटि लिटन आगै मा नेम फेसबुकआव जोंहा सोरां एसटिया फेसबुकआव मा नेम सोंहरदों लिटनखौहाय जेडिएन डायरि सोरां थेंक इउ होनना बुंदों जोंहा जेडिएनआ अखा हाबाय आरोना अखा हानायखाय खोनायाबो जानो हानाय दावराव जायोना अखा हाबा बिपुल बड' आंनो दसे ब्लु हरलाय बाजै होनना बुंदों औ जागोन दे हरबाय आरो दे आङो सोरां एसटि वेट आगै निहा होनना बुंहरदों जोंहा लिटन बाग्लारि सोरां एसटि आब' वेट र' होनना बुंहरदों जोंहा लिटन बाग्लारि सोरां एसटि आंनि फेसबुक लिंक होदों जोंहा जायनो जोंहा लिटन बाग्लारिनि फेसबुकआव थांनो गोसो लिंक होदों जोंहा फेसबुकनि चेक खालामनो हागोन लिंकआव थांनो हागोन बेयो जाबाय लिटन बाग्लारिनि फेसबुक लिंक जेडिएन डायरिस विन आब' रिमुभ खालामना ला बिदि गाज्रि कमेन्ट हरनायखौ रिप्लाइ होनाङा टेनसन फ्रि था औ थेंक इउ आगै जेडिएन डायरिस एडभाइस हरनायनि थाखाय बेफोरो गाज्रि कमेन्ट बिसोरो इदिनो नायथिंबाय थाखायो बिसोरो इदिनो हरग्राखा बिसोरो मालायनि माबायाव इन्टारेस्ट लाग्रा निजि उदाय रोङिसो बिसोरो सुस्मिता मोसाहारि बिदिनो हाय सेसन होदों हाय आब' थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आब' सुस्मिता लिटन बाग्लारि लाइक खालाम आरो फल' खालाम सोरां एसटि आब' होनना बुंदों जोंहा लाइक आरो फल' खालामनो खोन्थाहरदों जेडिएन डायरिस हेल' सुस्मिता होनदों जोंहा जेडिएन डायरिसआ नेहा नार्जारि रिजु नों बहानि आङो बरपेटा रडनि आरोना आनन्द बाजार सुस्मिता मुसाहारि लाइक दान होनदों थेंक इउ स माच आब' लाइक होनायनि थाखाय मदनि ब्लग हेल' सुस्मिता होनदों जोंहा मदनि ब्लगआ लिटन बाग्लारि सोर फल' खालामदो होनना बुंहरदों जोंहा फेसबुक लिंक होदों आरोना जा फल' खालामनो खालाम जोंहा लिटन बाग्लारिया लिंक होना होदो मदनि ब्लग्स नेहा नार्जारि हेल' होनना बुंहरदों जोंहा सुस्मिता मुसाहारि हेल' एभ्रिवान होनदों जोंहा आब' सुस्मिताया नेहा नार्जारि ब्लुखौ लाखिथ' रिजु आं एसे बिजि औ दे जेडिएन डायरि सुस्मिता आब' आंजोंबो लोगो जादो दे होनना बुंदों जोंहा जेडिएन डायरिसआ सुस्मिता आब'खौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों सोरां एसटि जे होनना बुंहरदों सुस्मिता मुसाहारि अके होनहरदों जोंहा आब'आ जेडिएन डायरिस बाबुया जि गान नायबाय औ बाबु फिसा खालाम दे फिसा खालाम होनदों फिसा खालामबाव कपिराइट फैजोबसिगोन आंनाव फिसा खालामबाव
Oi. Ba belegआव नायदों थां बेलेगाव नायहैथां बिरदाव नार्जारि हेलौ होनदों हेलौ बाजै रान्थें होनदों मा खबर आगै बिरदाव नार्जारि ओमफ्राय मा ओंख्रि जाखो रिता बर' हाय होनदों हाय रिता बर' मा खबर एन्ड थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बाबु फिसा खालामहोनदो दै नेहा नार्जारि मदनि ब्लग्स लोगो खालामबाय आं चेक खालाम जोंहा मदनि ब्लग्सआ लोगो खालामबायनो आरोना ओमफ्राय चेक खालामनो खोन्थाहरदो माबाया नेहा नार्जारिया मदनि ब्लगखौहाय लोगो खालामबायनो आरोना चेक खालामनो होदो जेडिएन डायरिस जेबो नङा होनना बुंदों जोंहा जेडिएन डायरिसआ बाबु फिसा खालामना बुंबाय आं सेखना गारगौ मबाइलखौ खिन्थु जेडिएन डायरिस आब' होनना बुंदों ओमफ्राय सोरां एसटि नेहा प्लिज चेक एन्ड फुल सापर्ट होनना सोरां एसटिया नेहाखौहाय चेक खालामनो खोन्थाहरदो आरोना फुल सापर्ट होनदों बिपुल बड' नेहा रिटार्न हरबाय दे नोंनि खानायनि स्टाइलआ मोजां नांदो जोंहा बिपुल बड'आ नेहाखौहाय खानायनि स्टाइलखौ मोजां नांदो होनना बुंहरदों आरोना नेहा नार्जारि बाय बाय होनहरदों जोंहा नेहा नार्जारिया थांसिगोन खोमा बाय बाय होनहरदों थेंक इउ स' माच आगै नेहा दसे सम हेफाजाब होनायनि थाखाय बिरदाव नार्जारि आंहा दासान्दि एमबिआ मोनायाव थानो मोनाखै बाजै रान्थें औ नंगौ नामा एमबिआ मोनायाव थानो मोना माने ना एमबि थाया मोनायाव बो नामा सोरां एसटि ए नंगौ होनना बुंहरदों जोंहा बिरदाव नार्जारि ओंखायनो मोनायाव लाइभआव नोंजों सौहैनो मोनाखै बाजै रान्थें मोनायाव लाइभआव थानो मोना सोरखौ होनहरखोबा एसटिखौ होनहरदों नामा जोंहा बिरदावा मोनायाव थानो मोना होनहरदों लाइभआव सोरां एसटिनियाव जानांगौ मोनायावथ' आं फैखाया नालाय सोरां एसटि मट' आगै होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लग्स बिरदाव नार्जारि दासो फैदों होनना बुंदों जोंहा मदनि ब्लग्सआव फिसा बिरदाव नार्जारि दासो फैदों ओं मदनि बाजै होनहरदों नेहा नार्जारि बिरदाव नार्जारि मेसेज खालाम आं रिप्लाइ खालामगोन जोंहा नेहा नार्जारिया बिरदावखौहाय कमेन्ट हरनो खोन्थादों रिप्लाइ खालामगोन होनना बुंहरदों आरोना नेहा नार्जारि आं डिउटियाव दं सनाफोर होनहरदों जोंहा नेहा नार्जारिया डिउटियावसो दङ जोंहा खामानि मावो जानांगौ नेहा नार्जारि बाय होनहरदों अके थेंक इउ स' माच नेहा नार्जारि लिटन बाग्लारि खुलुमबाय लोगोफोर नोंसोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंसोरनिसिम फिन खेबसे जासिहरनाय थाबाय आंनि फेसबुकखौ फल' खालामजोब आरो लाइक खालामगोन होनना गोजोनथोंसै बाय अल फ्रेन्ड्स लोगोफोर औ थेंक इउ स' माच लिटन बाग्लारि आंखौबो फेसबुकआव फल' खालामनो हागोन आंना मुङा रिजु मोसाहारियानो फेसबुक पेजाव शेयार खालामबानो मोनगोन थेंक इउ आरोना लिटन बाग्लारिनिसिम दसे सम आंखौ हेफाजाब होफिननो थाखाय बिरदाव नार्जारि हेल' नेहा होनना बुंहरदों जोंहा जेडिएन डायरिस आब' आंबो ओंखारथ'नोसै दे एसे बिजिथ' आं औ जेबो नङा आगै जेडिएन डायरिस थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैबाय लिटन बाग्लारि बिरदाव मा खबर होनना बुंहरदों जोङो बिरदावखौ ओमफ्राय लिटन बाग्लारि होदोंमोन आरोना थांजोब्बाय नै लिटनखौनो चेक खालामनानै आंहा नेटआ थांना होदों लिटना अलरेडि आंनाव फ्रेन्डआव दंखायो आरोना फेसबुकआवबो एभ्रि हेपि लिटन ब्र' होनना बुंहरदोंमोन जोंहा थांजोब्बाय जेडिएन डायरि सोर लोगो जानो थिनदो आब' कमेन्ट खालामना दोननो थिन दे होनना बुंहरदोंमोन जोंहा थांजोब्बाय आरोना गैलाबाबो उन्दुदो दसे बाजै रान्थें मा ओंख्रिमोन रानस्रां ब्लग हेल' मेदाम जि होनना बुंदों जोंहा
रागस्रां ब्लग गोदान नामा हाय रिटर्न बाग्लारि ब्लु बोखारदो आब' बाय अल फ्रेन्ड्स लाभ इउ बाय नोंमोन थेंक इउ स माच रिटर्न बाग्लारि आं नोंखौ चेक खालामना नायनायावनो आंहा नेटआ थांना होदो आरोना अलरेडि फेसबुकआव फ्रेन्डखा बोरो बिपुल बड' जेडिएन रिटार्न हरबाय दे कमेन्ट चेक खालाम होनना बुंहरदो जोंहा बिपुल थांबाय नामा थांजोब्बाय नामा जा थाङाखै अनलाइन दङ अननानै कमेन्ट खालाम हरफिनदो नेटआ थांना होदोंमोन आंना बेसे जाखो 1 घन्टा आंबो बारा गोबाव थाला 1.5 घन्टा आरो 11 जाबायना 50 सरि 30सिम थानोसै आरोना बारा गोबाव थाला आंनो सार्चबो गैया सुस्मिता मोसाहारि आब'आ दङ जोंहा थाङाखै दालि लाब्रासो जोंहा आब'आ दालि लाब्रानो आरोना ओमफ्राय मदननि ब्लग्सआबो थाङाखै दङ नेहा थांबाय नामा सोंहरदों जोंहा नेहाया थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट हरफिनदो प्लिज जा अनलाइन दङ कमेन्ट खालामहरदो बिपुल बड' सुस्मिता मा खबर होनना बुंहरदों जोंहा बिपुल बड'आ आब' सुस्मिताखौ मा खबर सोंहरदों थांजोब्बाय नामा सुस्मिता आंना मबाइला एसे डिस्टार्ब जादों गाइस मानो होनना बुंदों जोंहा आब'ना मबाइला एसे डिस्टार्ब जादोंनो जेबो नङा आब' आंनाबो नेटानो नांबांनो नागिरा मबाइला आंनाबो मोनसेया गाज्रि जाबाय आरोना हें जानानै जास्राया मुलुनि ब्लग सुस्मिता मोसाहारि लोगो गैयाबा लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा आब' सुस्मिताया थांबायसो नामा लोगो गैयाब्ला लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना मदननि ब्लग्सआ जा थांजोब्बाय रावबो गैला ओंखाम जाखांना उन्दुनो थांजोब्बाय मानसिफ्रा आंबो उन्दुनांसिगोन थान्दा थान्दा बोथोर बेरायनो आराम जादों थान्दा थान्दा सुस्मिता मोसाहारि अके होनदों जोंहा आब'आ थान्दा थान्दा बोथोर ठंडी ठंडी पवन चले छुई जखन की हाथों में जास्रायाखैयानो जीरो हो गया अभी कोई नहीं अखा हायाखै नामा रिजु नोंसोरनियाव अखाया हागासिनो आरोना ओमफ्राय दायो आरो फिसा फिसा हादों ओमफ्राय हरसे हागासिनो अखायाथ' गाखायाखै ओरैनो दसे थाबाबो हाफिनो आरोना हागासिनो अखायानो गानो रोंला दाबो हागासिनो एसे रावबो गैला आंबो दोननोसै नामा 15 मिनिट थाबावनोसै 1:30 जाबा दोननोसै जाफुं बड'
ब्लग हाय बाजै होनहरदों हाय आगै जाफुं थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दासो फैदो जाफुं आगैया ओमफ्राय मदननि ब्लग्स जोंनावबो हागासिनो अखा अखायानो गानो रोंला आरोना अखायानो सानफ्रोमबो हागासिनो फोथारफोरा लोमसावजोबदो मला गागोन अखाया अखा गाबबासो एसे स्रां जालायसिगोन आरो हायाबा आरो हाथाराना अखाफोराबो रानखां गायनाय फुनाय टाइमाव रानखांजोबलायसिगोन जाफुं बर' मदननि लोगो जादो होनना बुंदों जोंहा जाफुं बर' ब्लगा गैया मदनिखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों जाफुं बर' ब्लग बाजै अबेनि नों होनना सोंहरदों जोंहा आंखौ सोंहरदों नामा आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना गोबोरथना खाथिनि मदनि ब्लग जाफुं बड' ब्लग लोगो जादो कमेन्ट हर होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लग्सआ कमेन्ट हरनो खोन्थाहरदों आरोना लोगो जानो थाखाय खावलायहरदों जाफुं बर' न'आवनो जाफुं बड' नों कमेन्ट खालाम दे होनना बुंदों जोंहा जाफुं बड'आ मदनिखौहाय कमेन्ट खालामनो खोन्थाहरदो आरोना नोंनाव दं होनना बुंहरदों सुस्मिता मोसाहारि आंनाव कमेन्ट हरना दोन सोर सोर लोगो जानो प्लिज मबाइला थुसा थुब्लाबो जायाखै आंना जोंहा आब' सुस्मितानिया मबाइला हें जादों आरोना ओमफ्राय जा सापर्ट नांगौ आब' सुस्मिताखौबो सापर्ट खालामना दोनहर ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर आब' सुस्मिताया उनावहाय नायनानै कमेन्टखौ नायना बेक खालामगोन आरोना जा सापर्ट गैया आब' सुस्मितादो सापर्ट खालामना दोनहर जाफुं बड' ब्लग ओंखाम जाबाय बाजै होनना बुंदों जोंहा जाखांबाय आरोना ओमफ्राय नोंस्रालाय जाखांबायना जाखाङाखै बिपुल बड' सुस्मिता फुल वाट्स खालामना कमेन्ट हरबाय होनना बुंदों जोंहा बिपुल बड'आ आब' सुस्मिताखौ फुल वाट्स खालामना कमेन्ट हरबायनो आरोना जोंहा आब' सुस्मिताया दायोहाय नायगोन माने मबाइला एसे प्रब्लेम जादों दा बड' रिलिजन ब्लग जा गोदान नामा दा बड' रिलिजन ब्लग खाव थं थं मा नायदों खाव थं थं मबाइल नायगासिनो आरोना आङो दायो ओमफ्राय थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय गोदान चेनेल दंना गैया गोदानसो नामा जुदि गोदानब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरो लाइक होना होदो जा लाइक खालामाखै लाइक खालामदो अननानै लाइक होना होदो जाफुं बड' ब्लग हाय बिपुल होनना बुंहरदों जोंहा जाफुं बड'आ बिपुलखौ हाय होनहरदों मदनि ब्लग्स र' आं जाफुं बर'खौ चेक खालामनो जोंहा चेक खालामनो होनना बुंहरदों जोंहा मदनि ब्लगआ दङना गैया चेक खालामना नायदो बिपुल बड' मा खबर जाफुं होनना बुंहरदों मा खबर सोंहरदों आरोना बिपुल बड'आ जाफुंखौहाय दा बड' रिलिजन ब्लग आं खालामखानाय थेंक इउ स' माच बड' रिलिजननिसिम ओमफ्राय लाइक होबायना होआखै लाइक होआखैब्ला लाइक होना होदो जाफुं बर' बिपुल लोगो जादो होनना बुंहरदों जोंहा जाफुं बर'आ बिपुलखौहाय लोगो जानो खावलायहरदों जा लोगो गैया लोगो खालामलायदो जाफुं बड' ब्लग लोगो जादो जोंहा बड' ब्लगखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों बड' ब्लग बड' रिलिजन दा बड' रिलिजन ब्लग लोगो गैयाब्ला लोगो खालामनानै होदो जोंहा गासैखौबो
दा बड' रिलिजन ब्लग ब्लु खालामनाय होनना बुंदों जोंहा सापर्ट खालामना होदो बड' रिलिजन आं ब्लु खालामना होबाय बिपुल बड' जाफुं लोगो जाखानायसो नों गैयाबा लोगो खालामदो जोंहा बिपुल बड'आ जाफुंजों लोगो दंखायोनो आरोना ओमफ्राय जाफुङा गैयाब्ला खालामना होब्लानो जाबाय बिपुलखौ जाफुं बर' बाजै फैसा मोनबाय ना होनना सोंदों मोनाखै आंना मनिटाइजआनो जायाखै आरोना मोनाखै जेबोआनो जायाखै भिउसआनो फैयाना आंना भिडिअफोरा भिउस फैब्लासो वाच टाइम फुल वाच नायना होब्लासो थाबनो जागोन आरोना भिउस फैया वाच टाइम आनकेन बारिया जाफुं बर' 2K जानायनि 2K जाब्लाबो जेबो माबायाखै वाच टाइमानो जायाखै दा बड' रिलिजन जाफुं आंनाव दंखायो जोंहा बड' रिलिजनाव जाफुङा दंखायोनो आरोना अके बिपुल होनना बुङो जोंहा जाफुङा माला मनिटाइज जागोन जेबोआनो जायाखै खावसेल'सो जादों मदनि ब्लग जाफुं बर' ब्लग आंनाव साब दंखायो आंनिया गैयाब्ला साब खालामना होदो मदनि ब्लगनाव जाफुं बर'आ दंखायोनो आरोना ओमफ्राय मदनि ब्लगा गैयाब्ला खालामना होब्लानो जाबाय जाफुं बर' अके बड' होनना बुंदों जोङो गासिबो उन्दुनो थांजोब्बाय आंबो उन्दुनोसै आरोना दोननोसै बिपुल बड' आं बिजि जाथ'बाय दे होनदों थेंक इउ स माच जेबो नङा बिपुल बड' थेंक इउ स माच आरोना आंबो दोनथ'नोसै ब्लु लादो बाजै औ आंना ब्लुआनो थालांजोबगोन दा जाफुं बड' अके मदनि होनना बुंहरदों जोंहा ओमफ्राय जाफुं बड' बाजै लाइक होबाय होनना बुंहरदों थेंक इउ स माच जाफुङाखै लाइक होनायनि थाखाय देवानि हा मा मा सोर लिंहरदो सोरो मानो सोर लिंहरदो आब' फावदुलियानो गैया माया लिंहर Abu Faudulani amai ali udah apa amai Faudulani amai udah nunggu sana pulang orang pilih mbak pilih nali udah lah jauh lah pilih nali udah pilih nali udah lah दावराव खालामनाङा ना दोननोसै 5 मिनिट Mbak ambisku dari benci habis kut Fulani untuk nongkrong ini ya Aku belum रावबो गैला खावथुम थुम जोबाय
आथिं रेवजोब्बाय मदोनि ब्लग फैदो अखा हाबाय खोनाला ब्लु बोखारदो औ दे जेबो नङा आरके बर' फैदों जोंहा नाइस होनना बुंहरदों थेंक यू सो माच आरके बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दाल बड' रिलिजन ब्लग बाजै देखायनाय फिसाफोरा थांलायबाय नै जोंहा फिसालाया खारलांलायबाय दासो खारलांलायबाय इथिं ग्लु बोखारजोबनोसै आरोना ओमफ्राय नोंसोरनो नांलाबा आंबो दोननोसै बेफोरनिखौ बोखारबाय आं माथो खाराखै दाउथुबसो गाबजोब्बाय सं सान्दुं गोसा रखम दाउथुब गाबदो अखा गानायबा हामसिगौमोन जायगाफोरा मार लेथ्रा जाजोब्बाय आथिङाथ' नायथावजाला अख्लाबजोबना मानजोबदो दैबाना जानानै जिब जिबनो दै सिनस्रि साजोब्बाय आरो अखा फैबाव आंसो गुंग्रुं गुंग्रुं होनगासिनो बोरैबा नेटानो नाङा माबा 30 रावबो गैला सब थांजोब्बाय रावबो गैला आंबो दोननोसै हारसिं जादो खोमा लिंहरदो थांफैनाया खोनायाखै अबस्से नों दिनै आरो बिसोरो माबा माबि जागोन नाङा दे थांनाङा अके गाइस रावबो फैला खोमा आरोना आंबो दोननोसै बेखिनियावनो रावबो गैला कमेन्टबो फैला ओमफ्राय रावबो गैला मा खि जानाय बाजै रन्थें जोंहा एख' गैया खालि दालि आलुल' निरामिस ना दिनै मंगलबार जोंहा जेबो जाया आरोना दालि आरो आलु ओमफ्राय खान्थाल बेगर जेबो गैया नोंसालाय मा ओंख्रि जादोंमोन
नोंसा मा ओंख्रि जायामोन आरो मा नाममोनलाय बड' रिलिजन जोंहा बड' रिलिजनाव बे जायगानि खोन्थाहरजागोन नामा दालि आलु भाजि नंगौ नामा जोंहा दोनो सेम सं जोंहाबो एख' गैया निरामिस दोननोसै खोमा आरोना बेखिनियावनो गासैनिसिमबो थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोनफोर सम मोनबा फैलायसिगोन मा डिस्ट्रिक्ट मा गामि मोनलाय नोंसिना गावखौ सोंहरदों आङो ओमफ्राय आंखौ उल्था सोंहरदों जोंना डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्राय बरपेटा रड धेकियाजानि खुस्राबारि नोंसिनियालाय अबे जायगानि मा डिस्ट्रिक्टनि मा गामि मा जायगा चिरां बिजनियाव जोंहा चिरां बिजनिनि आरोना दे अब्लालाय दे बाजिबाय औ दे दोननोसै आंबो थेंक इउ स' माच गाबोनफोर सोंबा फैसिगोन आरोना बाय बाय गासैनिसिमबो थेंक इउ